जोंहा दिनै बेंक फिसानि जोंहा बार्थडे दङ सनाफोर बेंक फिसा दिनै मुनप्रियानि बार्थडे आरो आंनि बियायं फिसा बियो बिनानावनि हेपि बार्थडे टु इउ हेपि बार्थडे टु इउ हेपि बार्थडे डियार हेलो सनाफोर आंनि बे बसुमतारी अनामिका चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थालायबाय आरो बयनिसिमबो आं दिनै नोंसिनि खाथियाव गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय अननानै भिडिअखौ बयबो जोबोद नायना होलांदो आरो सापर्ट खालामलांदो आरो होमबा आं भिडिअखौ बेनिफ्राय स्टार्ट खालामलांसै सनाफोर बार्थडेनि बेदर एवबाय आंहा सनाफोर बेदर एवगासिनो दङ जिदयाव हाया नामा थाब थाब जिद जानायाव अमाथ' खथाखौ जानो हायोसोलाय सानै होनानै लाबोदों नै सानै जाहैदों बे अमा जायैफोरनि जाहैदों खम गोथाव जासिगोन बेयो लंलाय एवना होदो बेखौ नै नाया ना एवनोसैलाय सनाफोर दायो ना एवनो लाबाय आं आं संनायखौ सोरबा बासिनो हायो इसोरानो बासिनो हाया बेलाय मानसिसो बायदि संनो रोंगौ बिराद बरिया संखाबाय नै आङो फुख्रि नाबावसोहाय थारुनजों नाजों बियो सनाफोर दायो मोनबाय आरो थारुनजों नाजोंआबो दायो बेदरखौ एवनोसैलाय एवनो आं पियास थियास सारायाव हरना लाखाबाय सनाफोर दाउ बेदर एवबाय नै सनाफोर बाहेरायावनो एवथारबाय आं दाउखौ दाउ लकेल बायदि गोथाव एवखायो आं आं एवनायाल' गोथाव जाखायो बेदरा नाय एसेबां बुरसिसि बार्थडे मालिकनि बिमाया मोदोम फिसानो गेजेर सासेबो न'खरावहाय फेमिलियानो ओरैबायदि गिदिर बंस'ना जोंना फिसा होनाय गैखाया बिमानिफ्राय नाय बिमाया नै मैदेरनिफ्राय बिमाया मैदेरनि फिसा नै फिसा सानैया हाथि ओइयो बाजै बाजै फिसा आरो जोंना जों हयले हाथिहाय हाथिनि मैदेरनि फिसा हाथि आरो जों हाथि फिसा जाबाय सानैया बसखा खांना लाबाय आं सनाफोर दायो दाउ बेदर एवनाया मोनबाय नै खांबाय आं दायो जोंहानि आदा बैयो आदा मोनहाबो बार्थडे जानो फैदों आदा मोनहाबो सफैबाय ओमफ्राय नै बिसोर मादै मोनहाबो एसे ओरैनो बार्थडेनि नामाव एसे लाबाय आरो फिसौजोनि बार्थडेनि दाउ बेदर एवनायजोंहाय ओमफ्राय ए आदानि खिथुआव जे जिरायदोंमोन ना बियो बाजै आरो बे जोंहानि थारमाने लाइटआ बांद्राय स्रा नुवाखै सनाफोर कारेन्टआ बाहेरायावनो ज' जिरायजोबदों आरो एसे आरो मबाइलाबो बांद्राय दामि नङा नालाय आंनिया बांद्राय क्लियार नुवाखै आरो भिडिअफोरखौ एसे मोस्लिम नुबाय जोंहा बिदायाबो जोंहा बार्थडे जानो फैदों बिदाखौबो लाफादों आरो बार्थडेआवहाय जोंहा गारबोनाय जाखाया बिदाखौ थाबायनो हायाबाबो जेरावखि थाङा लांफायो आरो आइया लोगोआवहाय न'नि गारिजोंनो लानानै थांफायो आलासि जानो बिदाखौबो लाबोदों आरो दायो ओरैहाय फिसाफ्राबो मोसाबाय रंजाबाय नै जोंहा बार्थडे गोलाबो मोसाबाय गावनि बार्थडेआवहाय मोसानानै देखायबाय आरो जोंनोहाय जा खुसिखा दिनै फिसाया मोसागासिनो नै ओरैहाय नै जोंहा बिबैमोनहाबो सावथालनि मोसाबाय सावथालनि मोसागासिनो दायो फिसौजोनि बार्थडेआव जि खुसि ओरैहाय नै जोंहा बिदाबो मोसाबाय बिबाजैमोनहाबो मोसाबाय नै जोंहा बिमादै गासिबो रंजाबाय आरो एसे फिसौजोनि बार्थडेआव ओरैहाय नानि मोननोबो ओंखाम जाहोबाय गथ'फ्राबो ओंखाम जाबाय नै दायो गथ'फोरनो ओंखाम खुरना होजेनबाय आरो जागासिनो दङ जोंबो ओरैहाय जानोसै दसे उनावहाय ओरैहाय बिमाय मोननोबो खुरबाय ओरै बिमाय मोनहाबो जाबाय दायो ओंखामखौ जोंबो जानोसै हराबो थ'आ नङा थ'बाय सनाफोर दायो जोंबो गाहायाव ज'यैनो जिरायना जाबाय सनाफोर जों गाहायावसो बांसिन जाखायो जेखि प्रग्राम जाया मानो न'खरनि माबा मोनसे जायोबा गाहायाव मोजां मोनो जोङो ज' जालायलायनाय आरो गोजौआव बांसिन जानाय जाखाया जोंहा गाहायावनो ज' जाबाय आरो जोंबो दायो जोंहा बिबै उन्दैया नै सना गिफ्ट होबाय दायो फिसौजोनोहाय ओमफ्राय बेयो जोंहा आइनि बिनानावमोन आरो बिबैया सना गिफ्ट होनाया
ओमफ्राय फिसौजोआ बिराद खुसि जाबाय सना मोनगाननानै दायो बेखौनो सोनानै होदों आं गथ'नो सनाफोर बिराद हेपि आरो बार्थडेनि गिफ्ट मोननानै जोंहानि मादैखौबो मेम'रि थाथोंसै होननानै देखायबाय आं आइनि बिनानाव आरो बिबैया बेनोमोन जोंनि बार्थडेनि एसे रंजाबाय बिबैयाबो महर गाज्रिबाबो मा महर गाज्रिखौहाय बेलासे रंजानायालाय आंना आबाद सनाया नैबेनो आंनि फिसाया बेनिनो बार्थडे दंमोन आङो फिसाजोनि बार्थडेआवसो फैदोंमोन नालाय दायो देग्लाय बेसेबां इयार जाखो नोङो 8 इयार जाबाय बा 8 इयार जाबाय आंना फिसाया ओमफ्राय जोंखौ बिमा फिसा एखे नुनाय नुवा नायलाय खोनाफोर एसे खिन्थाहरलाय कमेन्टआवहाय जोंखौ बिमा फिसा नुनाय नुवा मोखांखौ एखे नुनाय नुवा हाफां हाफां माथो जादों फैलाय बार्थडेआ बाखिसो आं गिफ्टखौनो होफैथ'नो हायाखै नेक्स्ट मासावसो होफैगोन ने जाबा होफैथारबाय जेनेबा गुड नाइट हरदो बयखौबो गुड नाइट बाय हरदो बाय बाय